खुलुमबाय बे समाव दङ बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव आं खोमथागोरा गयारि। खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव आं मिथिखा नार्जारि। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ मेघालयआव हाबनो नाजानाय साहासिनि बांलादेशिखौ खादों। मोब्लिब सर्ट नांनानै मानै मैदेरनि जिउ खहा। जुनारनि हाथाय फाननो नाजानाय सानै सुबुंखौ खादों। सबनसिरि दैमायाव गंसे नावा नांथादों। मोसौ रोगानाय गारिजों लोगोसे साहासिनि सुबुंफोरखौ पुलिसा खादों। एबसुआ मिनुमा बर'खौ तेजपुर गेरिकियाव बरायदों। फैगौ 16 नभेम्बर खालि बर' थुनलाइ आफादनि जोनोम सानाव जायगानि बन्द फोसावदों बिटिसि सोरखारा। दतमा दखरा एबसुआ साइकेल रेली खालामदों। अंगनबादि मावथिफोरा दान बान्थाखौ बांहोनो थाखाय उजान बाजाराव सोमावसारदों। त्रिपुरायाव बिजेपि दोलोनि गेजेराव इसिङारि एना एनि। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। मेघालयनि खोला सोनाब गार' हिल्स जिल्लायाव बदलामागुरि ओनसोलनि कलाइजार पेट्रल पोस्ट साखाथियाव थानाय भारत बांलादेश सीमा बारनानै फैनो नाजानाय साहासिनि बांलादेशनि नोगोरारिफोरखौ हमनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि BSF आरो कलाइजार पुलिसा जयै लोगो नांनानै गोख्रों अपारेशन खालामनायनि गेजेरजों थाबायनानै बारस'नो नाजानायावनो हमनो हादों होननानै मिथिहोदों। सुलुङाव मिथिनो मोननाय बायदिब्ला रबिबारखालि खौरां मोननायनि गेजेरजों रैखाथि हानजाया बे अपारेशनखौ खालामदोंमोन। मेघालयजों हाबनानै खोला भारत फारसे खामानि मावनो थांनायनि थांखि लानाय जादोंमोन होननानै मिथिहोदों। पुलिसा खानाय बांलादेशी नोगोरारिफोरखौ अंगुर हुसैन आफरीफ 20 बोसोर, आमिर आली 35 बोसोर, साद मिया 60 बोसोर, बुकुल मिया 32 बोसोर, मीर जहान 45 बोसोर, रसेल आली 35 बोसोर आरो बिप्लब आली 35 बोसोर होननानै सुलुङाव फोरमायदों। सोनाब कामरुपनि डंगरगाव ओनसोलाव कुल्सी फरेस्ट रेन्ज मावख'नि साखाथियाव मासे मैदेरनि गोथै सह मोननाय जादों। मख'नो गोनांदि मोब्लिब थारजों हरखाबै सर्ट नांनायनि जाहोनावनो बेबादि दुखुनांथाव जाथाया सोमजिनो हागौ होननानै जायगानि थागिबिफोरा सन्देह खालामदों। बेनि अनगायैबो बक'आव थानाय डन बस्क' गोजौ फरायसालिनि उन फारसेबो मासे हाग्रानि मैदेरनि गोथै सह बोखांनो मोननाय जाथाया सोराङाव फैदों। मिन्थिनो मोननाय बादिब्ला माइ जानो थांनाय समाव दुब्लियाव सोंनानै दोननाय मोब्लिब थारजों सर्ट नांनायनि जाहोनावनो दुखुनांथावै जिउ गोमादों। बेबादि गिख्रंथाव मोब्लिब थार सोंग्रा जायगानिनो राभा मुंनि बेरेखायै दुसि हमनाय जायो। दासान्दि हाग्रा बिफाननि हानजाया जाथायसालियाव नुजाथिहैनानै बे जाथायनि बागै गोख्रैयै नायबिजिरनाय जायो। मोनसे गोख्रों सिग्रोमनायनि गेजेरजों मसलपुराव हाग्रानि जुनारनि हाथाय फाननो नाजानाय सानै स्मागलारफोरखौ हमनो हादों। सानैबो दायनिगिरिफोरखौ बाक्सा जिल्लानि भुटानखाथि आरो मटुपुरनि थागिबि पिलिमन कुजुर 18 बोसोर आरो बिमल इसवान 29 बोसोर होननानै सिनायथि होदों। मख'नो गोनांदि जुनारफोरनि हाथाय फाननो नाजानाय समावनो बिसोरखौ हमनो मोननाय जादोंमोन। स्रोद संदाननायनि गेजेरजों सोलो साजायनानै मसलपुर पुलिसा 2 बोसोरसोनिफ्रायनो दोनखोमानाय जुनारनि मोनब्रै हाथायफोरखौ जब्द खालामनो हायो आरो हाथायनि बेसेनाव बेफोरखौ 1 लाखनिबो बांसिनाव फाननो नाजादोंमोन होननानै फोरमायथिदों। पुलिसा खानाय सानैबो दायनिगिरिखौ दासान्दि हाग्रा बिफाननो गथायनानै हरो। खमैबो 200 सुबुंफोर गाखोनाय गंसे नावा सबनसिरि दैमायाव नांथानानै थादों। मख'नो गोनांदि दैमानि दैनि थाथाया गाहाय आरो थौले जानायनि थाखायनो नांथाना थादों होननानै मिथिनो मोननाय जादों। दावबायारिफोरनि अनगायैबो नावआव गं 50 बाइक, स्कुटि आरो गंनै साखा खबब्रै गारिबो दंमोन। मिथिनो मोननाय बादिब्ला नावआ माजुलिनि सेनिमरा घाटनिफ्राय लखिमपुर जिल्लानि बिहुपुरियाव थानाय भालुकागुरि घाट फारसे थांदोंमोन। खुंथायनि मावफारियाफोरा दासान्दि नांथाना थानाय नावनि गारि आरो सुबुंफोरखौ रैखा खालामना लाबोफिननो खामानियाव नांथाबगासिनो दङ होननानैबो मिथिनो मोननाय जादों।
मोनसे गोख्रों सिग्रोमनायनि गेजेरजों गरसु पुलिसा मंगलबार खालि मोसौ रोगानाय गंसे ट्राक गारिखौ हमनो हादों। बेनि अनगायैबो आयेननि बेरेखा फालांगि खालामनायाव सोमोन्दो गोनां सा 7 सुबुंफोरखौ हमनो हायो। मख'नो गोनांदि बे अपारेशनखौ एससिपि नीलतुफुल सैकियानि दैदेननायाव खालामदोंमोन, जेराव मा 31 मोसौफोरखौ जब्द खालामनो मोननाय जादोंमोनब्लाबो बेनिनो माखासे मोसौफोरखौ थैनाय हालोदाव बोखांनो हायो। पुलिसा खानाय सा 7 दायनिगिरिफोरखौ मैसन खान, नाजिर हुसैन, फजरुल रहमान, अमरजीत कलिता, हायदार आली, आब्दुल कुसुर आरो अफसार आली होननानै सिनायथि होदों। बे अपारेशनाव सोमोन्दो थानाय गंसे स्विफ्ट गारिखौबो जब्द खालामनो हायो। बरपेटानिनो सासे फालांगिरिया बेफोर मोसौफोरखौ सामलायनानै दोनदोंमोन होननानै सुलुङाव फोरमायदों। दासान्दि पुलिसा बे जाथायनि सायाव गोथौयै नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय मैया सा 18 सुबुंफोरनि जिउ रैखागिरि साहसी मिनुमा बर'खौ तेजपुर गेरिकियाव थानाय बिथांनि आंगो नखराव थांनानै बरायहैदों। मख'नो गोनांदि मिनुमा बर'जों लोगोसे सा 17 दावबायारि सिबियारिफोरा थांनाय 13 सेप्तेम्बर 2024 इं खालारखालि उत्तराखंडनि केदारनाथ जानानै बद्रीनाथनिफ्राय गिदिंबोफिनदोंमोन। बै बद्रीनाथनिफ्राय गिदिंबोनाय समावनो सैखट भिलेजाव ट्रेभेलार गारिनि ड्राइभारा हरखाबै हार्ट एटाक जानानै जिउ गोमानायाव बेसेबांबा गोथौ हाखराव गारिया दुद्रुलांहांबाय थानाय समावनो साहसी मिनुमा बर'आ गारिखौ गोथौ हाखराव गोग्लैनायनिफ्राय रैखा खालामनो हायो। बेखौनो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय गाहाय नेहाथारि खनिन्द्र बसुमतारीनि दैदेननायाव मिरुनि मोनसे हानजाया बरायहैयो। बरायहैनायाव मिरु एबसुनिफ्राय बुंथिगिरि अबिद नार्जारी, सुबुं फोनांजाब नेहाथारि ललित चन्द्र बर' आरो सनितपुर जिल्ला एबसुनिफ्राय आफादगिरि जित स्वर्गियारी, गाहाय नेहाथारि एन्स मोसाहारी, नेहाथारि बगाराम मोसाहारी, रुपज्योति कछारी आरो लोगो बुंथिगिरि आदिम सोरगियारियाबो बाहागो लाफायो। बर' थुनलाइ आफादनि जोनोम सानाव फैगौ 16 नभेम्बर सनिबारखालि जायगानि बन्द फोसावदों बिटिसि सोरखारा। बिटिसिनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि आकाश देबा गांसे फोसावलाइनि गेजेरजों मिथिहोदों। लोगोसेनो गासैबो सोरखारि फरायसालि आरो सोरखारजों गनायजानाय बिटिसि ओनसोलनि गासैबो फरायसालिफोरा बे 16 नभेम्बर खालि गासैबो बर' थुनलाइ सान महरै फालिनो बयखौबो खावलायहरदों बिटिसि सोरखारा। बर' आरो इंराजि रावजों फोसावजानाय बे फोसावलाइयाव थानाय बर' रावजों लिरनाय रावफोरा आबुङै बेरखांजायैखौ नोजोराव गोग्लैदों। बर' थुनलाइ आफादनि जोनोम सानखौनो बेवहाय थुनलाइ सान होननानै फोसावदों बिटिसि सोरखारा। दतमा दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै गुन गोनां सोलोंथाइजों गेरेमसा बर' माहारि दानाय, समाजारि थासारि आरो खोमसि फोथायनाय आयदाफोरखौ लानानै साइकेल हानजा सुरनाय हाबाफारिखौ गियानज्योति लाइब्रेरि गेलेग्रा फोथाराव बेखेवनाय जायो। साइकेल हानजा सुरनाय हाबाफारिखौ हांख्रायहरनाय लेखायै बेखेवनानै होयो दुलाराय बर' फरायसा आफादनि बुंथिगिरि अबिद नार्जारीया। बुंथिगिरि महरै बाहागो लानानै सान्दुं अखा नेवसिनानै एबसुनि साइकेल रेली, बाइक रेली खालामनायनि सायाव गुवारै बिबुंथि लाखियो अबिद नार्जारीया। बिबुंथिनि गेजेरजों एबसुआ फैगौ 2030 मायथाइनि गेजेराव हारिनिफ्राय सा 2000 डक्टर आरो 5000 इन्जिनियार सोरजिबावनायनि मिशनजों खामानि मावगासिनो आरो बे मिशनाव बयखौबो बाहागो लानानै खावलायनानै बे मिशनखौ आबुङै जाफुंहोनांगौब्ला समाजारि थासारिया जोबोद मोजां जाथारनांगोन, बयखौबो खावलायो। बे हाबाफारियाव कक्राझार जिल्ला एबसुनि आफादगिरि कृपेश दैमारी, गाहाय नेहाथारि खाम्फा बसुमतारीजों लोगोसे जिल्ला आफादनि दैदेनगिरिफोर, एबसुनि 57थि बोसोरसालिया जथुमानि गाहाय लिंथुमगिरि शंकरलाल ब्रह्म, दतमा गुदि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि, कक्राझार जिल्ला आइजो अनसाय आफादनि आफादगिरि, ओनसोलनि मेलेमजिबिफोर, फोरोंगिरिफोर आरो रायजो राजाफोरनि बाहागो लानायजों बेखेवनाय हाबाफारिया मोजाङै मोजां जोबलाङो। दानारि दान बान्थाखौ बांहोनो दाबि खालामनानै रायजोनि अंगनबादि मावथिफोरा दिनै उजान बाजाराव आइजो आरो खुदिया जौगाथाय बिथोनगिरिनि मोखाङाव सोमावसारदों। बे हेंथा दिन्थिफुंनायाव अंगनबादि मावथिफोर आरो हेल्पार एसोसिएशन मावथिफोरा बाहागो लादोंमोन। मख'नो गोनांदि बेनि सिगाङाव एसोसिएशना नोगोराव 26 फेब्रुवारिनिफ्राय 17 मार्चसिम बे एखे दाबिखौ लानानै हेंथा दिन्थिफुंदोंमोन।
बेनि उनाव भारतनि बिसायख'थि आय'गा लकसभा बिसायख'थिनि खालारखौ फोसावनायनि जाहोनाव एसोसिएशना हेंथा दिन्थिफुंनायखौ बोखारफिनदोंमोन। थांनाय 7 दानाव सरकारा अंगनबादि मावथिफोरनि दानारि दान बान्था बांनायनि सोमोन्दै जेबो थांखिखौ मावफुंनो लायाखैमोन, जायनि जाहोनाव फिन सोमावसारनो गोनां जादों होननानै सुलुङाव फोरमायदों। मख'नो गोनांदि आथिखालाव अंगनबादि वार्कारनि दानारि दान बान्थाया 6,500 रां, हेल्पारनि थाखाय 3,250 रां आरो मिनि वार्कार्सनि मावथिनि थाखाय 4,750 रां। गोबाव समनिफ्रायनो एसोसिएशना सरकारखौ मावथिफोरनि दान बान्थानि बिबांखौ फारियै अंगनबादि वार्कारनि थाखाय 10,000 रां, हेल्पारनि थाखाय 5,000 रां आरो मिनि वार्कार मावथिनि थाखाय 7,000 रांसिम बांहोनो दाबि खालामबोगासिनो दङ। त्रिपुरानि बरद'आली मण्डल कमिटि बिजेपि दोलोनि आफादगिरि आरो गाहाय नेहाथारिनि गेजेराव एना-एनि जानाय थासारिया गुबुन मावथिफोरनि गेजेरावबो बुलाय-बुसि जादों। बरद'ली मण्डल आफादगिरि सन्जय साहा आरो श्यामल कुमार देब मोननि गेजेराव गोरोबलायैनि जाहोनाव मोननै हानजाया गावजों गाव बुलाय-सोलाय जानानै थासारिखौ गुबुंले खालामदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों। गोजोन्थों।